धर्म सोलायै गुबुन धर्म यासाकनाय लोगोरकनि एसटी फेसिलिटी कैंसेल खालामनायनि सानमुंगो फाइनाय 25 डिसेम्बर सालमारिवा आस्तबल थंनाव खलावा खादुमानि रेलिते लोकोथुम पान्दा खलायनाय दिप्रा जनजाति सुरक्षा मंच कक्टिशाला आगरतला प्रेस क्लाब काशा कक्थुम पान्दा खलायै असाकलाय मुंगरेखा दिप्रा जनजाति सुरक्षा मंचनि नायकल फांसन दिबिका चाकमाते मिलनदानि जमातिया हास्तेनि तिप्रा सालुकुरकनो दालबेदाल बेरेमते शिकाकमानि लगी लगी धर्मनि लामातिबो तिप्रा सरकनो फिन्दिरिक हे शिकाकनानै नाहारमुंगो पाइथागलाहारो अंखरका जनजाति सुरक्षा मोर्चा त्रिपुरा मुंगै कायसा मथा कक्टिशाला आगरतला प्रेस क्लाब काशा कक्थुम पान्दा खलायै त्रिपुरा जनजाति सुरक्षा मंचनि नायकल फां शान्ति बिगा साकमाते त्रिपुरा यूनिवर्सिटीनि एसोसिएट प्रोफेसर मिरान्डानि जमातिया शाखा धर्म सोलायै गुबुन धर्म यासाकनाय लोगोरकनि एसटी फेसिलिटीज कैंसेल खालायजानानै सानमुंगो फाइनाय 25 डिसेम्बर सालमारिवा आस्तबल थंनाव खलावा खादुमानि रेलिते लोकोथुम पान्दा खलायनाय त्रिपुरा जनजाति सुरक्षा मंच हनै खादुमानि रेलिते लोकोथुम पान्दावा हास्तेनि जत त्रिपुरा सारकनो मानजाकनानि बागै कबक मुंना रेखा त्रिपुरा यूनिवर्सिटीनि एसोसिएट प्रोफेसर मिलनदानि जमातिया दिनै जों आजगलायमानि कारन ओंखा जों 25 तारिख डिसेम्बर जनजाति सुरक्षा मंच त्रिपुरा नि तरफ থেকে कायसा रेली कारिलायमानि कारन ओंखा जों चिनि हावो तो गोबां धर्मनो तैवै हिनाय बरक दङ ओ धर्मनो तैवै हिनाय बरक रंनि बिसिङो जतनिसाय जों नुगलायखा चिनि बुकुं बारा बरक रंनो नुबै टार्गेट खायवै चिनि धर्मनो नुबै नष्ट खायानि चेष्टा नालायो ओंखे हायखे जों तेकायसा नुगलाय माने ओंखा जारा ख्रिस्टान ओङै थांनाय बरक बरक ओंखा माइनॉरिटी वो फायो ओंखे माइनॉरिटी नि फैसिलिटीज बनावो ओंखे कुंबारा ओंगे एसटी कोटानो बरक यूज खायै तंखा यूटिलाइज खायै तंखा ओंखे गोबां मा जायगायाव नुगजागो एसटी कोटानो बरक माखसे गोबां नालायखौ हुइ तंलाहा चिनि मा थायनो बरक से नालाय हुइ तंलाहा ओंखे चिनि उ रैली नो खायमानि उ प्रोग्राम नो खायने चिनि उद्देश्य ओंखा बरक नो जों कायसा मेसेज रवानी कि कायसा जेहेतु नों तो चिनि धर्म न हाजागलिया चिनि संस्कृति न हाजागलिया चिनि परम्परा न हाजागलिया हिनो ते आलादा न नोंहा नावै थांला हंखे ओ आलादा धर्म न नामानि जेता सुबिदा तंगो बनो न नंतयै तंगै जासिदे निने आसल धर्म न नों हाजागलिया हंखे चिनि आसल धर्म न चिनि आसल तमंग चामंग कृष्टि संस्कृति न तयै तंमानि बागैसि जों तो शेड्यूल ट्राइब नि फैसिलिटीज मान हंखे ओमनो जे जों कृष्टि संस्कृति न तयै तंनाय बरक न मालांथ जेहेतु निरक सलाय जगै थांलाहा हंखे सलाय जगमानि धर्मनि जेता फैसिलिटीज दङ बनो निरक नालायसि जों कुनो धर्मनि विरोधी व सामंग खाया जस्ट कायसा ओमसे कि कायनै सुबिदा ताना दि कायसा न सुबिदा नादि जदि सि नों एसटी कोटा नानाय हंखे जानि जा कृष्टि संस्कृति नि नियम रीति न तयै तंबायदि ओम कायसे जों अब खायानि नायै तंगो हंखे ते कायसे ओम सुद चिनि त्रिपुरा हास्ते वया ओम भारत हाकतरनि जतो हास्ते वन जों खायै तंगो आसाम सरो खायै पाइखा महाराष्ट्र सरो खायै पाइखा राजस्थान सरो खायै पाइखा चिनि हंखे न जों 25 तारिख डिसेम्बर खायनाय खायै ओमनो तो डॉक्टर कार्तिक उरांग जी आइगेनो पार्लियामेंट उकग्नो दिसाखा प्रेसिडेंट नो जमा खाई रखा उकग्नो तयै मेमोरेंडम रखा आफनो कचारो उमो इम्प्लीमेंट ओंमालिया ओंखे उ मैटर न जों हाय तेवाइसा दिसाख लाइफिनाय जतो राज्य व हास्ते व जों कायसा सम्मेलन बखायनाय रैली बखायनाय गोबां हास्ते व ओङै थांखा जे बाकी तंनाय र जों खायनाय बनो खायबाय परे चिनि अरनि स्टेट गवर्नमेंट न जों रनाय चिनि गवर्नर न रनाय ओंखे जतो बुथुके थाङै जों भारत हाकतरनि नायकलनाय रंनोबो जों रवैनाय जे कार्तिक उरां डिमांड खायमानि चिनि बुकुं बारा रंनि मा थायनो नारगानि बागै चिनि जनजातिनि समाजनि मरल वैल्यूज कृष्टि संस्कृति न नारगानि बागै जे कक्ति सामानि बनो इम्प्लीमेंट खायदि जों आसंनो साख्लायानि मुसुबो दिनै अंके जों जतो सामखायै दंगो अमनो जों कतर माखे जों 25 डिसेम्बर कारिलायनाय सामखायै रैली कारितै समालोचना खायलायतै बनिफ्राय दिल्लीआवबो थांलायनाय जों जतनो खाबाक साखे याप्रिसियानाय जों चंलायलाहा हामबाय जतनो
Fiaba Shalbrumno, Bodani Bera Usrebai Fatar Hani Borok Haste of Haye, Tripura Hasteni fake ID card Sanambai Chini Mantai Shoktai Shege, Chawi Tongmani Mangpli Kenuklia, Tripura Jonajati Shuraksha Monjoni Ozamazak, Milondani Jomatia, Abnoti Asai Zakta Bogdal Bidal Sungmong. Razokaraguli Nishimi Omit Nikoktum, Chini Korang.